Hello guys, welcome to my Borderland Technical Mission channel. आं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननो जिअ रिसार्च निउ डाटा प्लेन जों लोगोसे प्राइम मेम्बारशिप रिसार्चनि सोमोन्दै बुंगोन। खुलुमबाय, आंनि मुङा मैहुर बर'। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जिअ प्राइम मेम्बारशिपजों लोगोसे जिअ रिसार्चआ अलरेडि चेन्ज जाबाय आरो डाटा प्लेन रिसार्चफोराबो अलरेडि लिक जाबाय। बेखौ नोंथांमोना माइ जिअ एपआव मोननाय नङा। बेयो माइ जिअ एपआव आपडेट जायाखै। नोंथांमोना आं बेखौ माने प्रुफ लानानै दिन्थिगोन, प्रुफजों दिन्थिगोन नोंथांमोना माने आंनि भिडिअखौ माने जोबजासिमल' नायलांबाय था आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना माने आंनि चेनेलाव थां एबा नैबे भिडिअनि गाहायाव गोजा बाटन नुदोंना, बेवहाय खेबसे क्लिक खालामनानै बेवहाय खेबसे क्लिक खालाम गोजा बाटनाव। बेनि उनाव बेल आइकन नुगोन, बेल आइकनाव खेबसे क्लिक खालामनानै हो नोंथांमोन। मानो होनबा फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना जाहाथे माने थाबैनो नुनो मोनो। अके फ्रेन्ड्स, दायो आङो भिडिअखौ जागायजेननो नागिरदों। जिअ रिसार्चआ 31 मार्चआव जोबनो गोनांमोन। गोबां टेलिकम कम्पानिया हाइकर्ट खालामदोंमोन माने जिअनि एगेन्स्टै, माने आम्बानीनि एगेन्स्टै, आरो कर्टआबो राय होदोंमोन जे जिअ रिसार्चफोरखौ बन्द' खालामनो, नाथाय बेयो जायासै नोंथांमोन। प्राइम मेम्बारशिप सोनाया 99ल' जागोन, माने आगोलनि बायदियैनो थागोन। प्राइम मेम्बारशिपआ 99, अनलि डाटा प्लेन आरो रिसार्चफोराल' सोलायदों नोंथांमोन। आरो नोंथांमोना खायसेया सानदों जानांगौ माने दा नोंथांमोना रिसार्च सोबाय बा 31 मार्चआव माने निउ आपडेट रिसार्च फैदों बा प्राइम मेम्बारशिप सोनांगौ, दा बेनि सायाव नोंथांमोना कनफिउज जानो हागौ। नाथाय नोंथांमोना कनफिउज जानो खुनु गोनांथि गैया। मानो होनबा 31 मार्चनि बारलांनायनि उनावबो नोंथाङा प्राइम मेम्बारशिप सोथ'नाङा। मानो होनबा नोंथांनि रिसार्चनि भेलिडिटिया जोबाखै नालाय, बेखायनो नोंथाङा सालायबाय था। रिसार्च जोबनायनि उनावसो नोंथाङा प्राइम मेम्बारशिपखौ सोनो गोनां जागोन बा भेलिडिटिया जोबनायनि उनाव। दायो आङो डाटा प्लेनफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै। नैबे स्क्रिनाव नोंथांमोना नुनो मोनदों बेयो प्लेन भेलिडिटि आरो डाटा। बेवहाय 14 रुपिसनि मोनगोन, माने 14 रांनि 5 डेजनि थाखाय। ओमफ्राय 49नि मोनगोन, ओमफ्राय 15 डेजनि थाखाय 1.5 GB मोनगोन, 1.50 GB मोनगोन। आरोबाव दङ नोंथांमोन नायलांबाय था। 3 GB डाटा पेक, माने सानसेयाव 3 GB करि नोंथांमोन सालायनो मोनगोन, अनलि 31 डेजनि थाखाय। दा बेखिनिया दोङो, नोंथांमोना नायनानै ला। 31 डेजल', 190, 349 आरो 409, 451। बेखिनिया नोंथांमोना भिडिअखौ पज खालामना नायफिनबानो जाबाय आरो नोंथांमोना हायोब्ला स्क्रिनशट खालामनानै लाखियो गोनांथि जायोब्ला। आरोबाव दङ नोंथांमोन 4 GB डे पेक, माने सानसेयाव 4 GB मोनगोन नोंथांमोना। 314नि सोयोब्ला 124 GB, माने सानसेयाव 4 GB गोग्लैयो नोंथांमोन। आरोबाव दङ 649 ना 31 डेज 186 GB, माने बेवहाय 6 GB डाटा पेक मोनगोन सानसेयाव 649नि सोयोब्ला। आरोबाव दङ नोंथांमोन 91नि मोनसे दोङो, बेयो 28 डेज, अनलि 4 GBल' नोंथांमोन बेयो 91निया। ओमफ्राय दायो दोङो 2 GB डे पेक्स। दायो बेयो जाबाय जोंनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट, नङाब्ला नै मोनसे स्ट्राक्चारा आगोलनिख्रुइ एसे माने बेलेन्सआ खमायदों, खिन्थु एसे बारायनानै होदों माबाखौ डाटाखौ। 149नि 28 डेज 56 GB, ओमफ्राय माने 370नि दोङो 351, 449। माने जोंनि थाखाय 351आ साबसिन जागोन आरो 317 बे मोननैया साबसिन जागोन, नङा होमब्ला? बे जाबाय 2 GB डे पेक्स। आरोबाव दङ नोंथांमोन 499नि दोङो, अनलि 28 डेजल', 140 GB मोनगोन। बेयो माने सानसेयाव 5 GB डे पेक्स मोनगोन, 5 GB मोनगोन नोंथांमोन। आगोलाव 4 GB डे मोनोमोन, दा 5 GB खालामनानै होबाय, एसे बाराय होदों। अके नोंथांमोन, जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोसे कमेन्टआव बे भिडिअनि सायाव माबाफोर सोंनो गोनां दङब्ला कमेन्टआव सोंनो हागोन नोंथांमोन। माबायदि मोनदों भिडिअखौ बेनि सायावबो नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। अके फ्रेन्ड्स, थेंक्स फर वाचिं, बाय बाय।